Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली गुड निउज। बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्ट डेट फिक्स जाबाय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन। दा गोबांनो ट्रास्ट खालामदों आरो गोबां ट्रास्ट खालामाखैमोन जे आं दाखालि बुंदोंमोन जुन दानाव एडमिट एबा फिजिकल टेस्ट जानो फैगासिनो दङ। बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि, बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था। दा फाइनाली नोंथांमोना मोनसे अफिसियेल सर्ट नटिस लाबोग्रोगोन आरो नोंथांमोना फिजिकल टेस्टनि थाखाय बयबो रेडि जादो। बेनो जाबाय BTC साख्रि आरो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आरो 10 नि सायाव लासै लासै नोंथांमोना आं फोरमायबाय थागोन जाहाथे बयबो नोंथांमोना रेडि जायो। दा फाइनाली गोबांनो नेदोंमोन जे फिजिकल टेस्टआ माब्ला जागोन ना एग्जामा माब्ला जागोन, गासिबो डिटेल्सआ फैजोब्बाय। बेनिखायनो गोबाव खालामला जाय नोंथांमोना बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनो बे नटिसआ बबेयाव आरो बबेनिफ्राय एडमिटखौ जोङो मोननो हागोन नायनोसै। दायो जों फैबाय CSB पर्टेलाव आरो CSB पर्टेलाव फैयोब्ला नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ दायो बावहाय मोनथावनाय नङा, मानोना आपल'ड जाथ'वाखै आरो दा बावैनो आपल'ड जासिगोन आरो नोंथांमोना फिजिकल टेस्टनि एडमिटखौ नैबाव फैनानै नोंथांमोना मा डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। दानिया जाबाय बे नटिसआ बोरो गोबां नांगौ सानदों आरो नंखाय सानदों। दा गोबाव खालामा जों दानिया नायनोसै बे नटिसआ बबेयाव फैदों। दानिया नायदो नै, दानिया नायदो बे जाबाय 16 जुननि आपडेट। दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना मोनदों जे नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ फार्स्ट जागोन। बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि। आं दाखालि नोंथांमोना बुंबाय थाखादोंमोन जे थाबैनो फिजिकल टेस्टआ जासिगोन, नाथाय बावहाय एसे साननो गोनां माखासे डिटेल्स। दा टटेल केन्डिडेट्स बुङोब्ला 52,000नि बारा, नाथाय बावहाय फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्डआ दङ। दा बिनि फिजिकल टेस्टआ एक्सट्रा जागोन। दा सबसे फार्स्ट फिजिकल टेस्टआ जागोन बेनो जाबाय 6 जुलाइआव जागोन। बेखायनो एडमिटखौ मोनगोन। नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन, आं डेटखौ बुंगासिनो दङ। 6 जुलाइआव फार्स्ट फिजिकल टेस्टआ जागोन, बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1। अके, 6 जुलाइनिफ्राय 11 जुलाइसिम जागोन, माने डे बाय डे जालांबाय थागोन। रल नाम्बार वाइसआव बियो जालांबाय थागोन। बेनिफ्राय सानसेयाव 3000 माने एसे बारा दङ, बेखौ लागोन फिजिकल टेस्टआव। अके, माने फरेस्टार ग्रेड 1आव। थिग बेबादिनो टटेल पस्टआ फरेस्टार ग्रेड 1आव टटेल जोंहा बारा गैया 47आव दङमोन। बिनि गेजेराव टटेल केन्डिडेट्स एप्लाइ खालामदों 18,235 जन। अके, माने फरेस्टार ग्रेड 1आव 18,235 जना बावहाय फिजिकल टेस्ट होगोन। डेट मिन्स मा, फार्स्टआव फिजिकल टेस्ट, सेकेन्डआव एग्जाम, बेनिफ्राय थार्डआव बायबा। आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन। एन्ड फरेस्ट गार्ड, फरेस्ट गार्ड बे जाबाय 34,394 जना बावहाय एप्लाइ खालामदों। अके, माने फिजिकल टेस्ट होगोन आरो। दा फरेस्ट गार्डफोरा जागायगोन 13 जुलाइनिफ्राय। अके, 13 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम। 24 जुलाइसिम फरेस्ट गार्डआ फिजिकल टेस्ट जागोन। दा सानसेयाव 3000 एसे बारा दङ, बेखौ कभार खालामगोन। बेखौ नायबानो जाबाय। रल नाम्बार वाइसआव बेखौ नायबानो जाबाय आरो बे रल नाम्बारा एडमिटआव नोंथांमोना थागोन। दानिया एडमिटआलाय माब्ला मोनगोन? एडमिटआ माब्ला मोननायनि सिगां बबेयाव जागोन फिजिकल टेस्टआ बेखौ नायोबा नोंथांमोना एड्रेसखौ नाय। थांनाय बाराव पुलिस केम्पआव जादोंमोन ना, देग्लाय चेन्ज जादों। बेनो जाबाय हरिनागुरि हाई स्कुल प्लेग्राउन्ड, माने मोनसे स्कुल दं हाई स्कुल, बेनिफ्राय जागोन। नाथाय रड मेपआ बेनो जे जेनिखि दङना सरायखला बिथिंनो। दा रिपर्टिं टाइमा 6 AM निफ्राय 9 AM नि गेजेराव नोंथांमोना सहैथारनांगोन जेनिखि सेन्टाराव। अके, दा बेखौ बुजिबाय। दानि एडमिटआ माब्ला मोनगोन? एडमिटखौ गोबां नायनो लुगैगासिनो दं, माब्ला डाउनलड खालामनो हागोन? बेनो जाबाय 21 जुनाव। फैगौ 21 जुनाव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन। बेनो जाबाय CSBनि अफिसियेल वेबसाइटआव। अके, CSBनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। जेब्ला 21 जुन जायो, टाइम जानाय लोगो लोगो नोंथांमोना आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोननो हागोन। दानिया जुदि सोरबा मोननै पस्टआव एप्लाइ खालामबा खननै इन्टारभिउ होनो हागोन ना हाया? अके, बिनि सायाव गोबां सोंनो हागौ। येस, हागोन। नोंथांमोना डेट बाय डेट थांनांगोन, मानोना नोंथांमोनखौ एक्सट्रा डेट लाखादों नालाय। जुदि नोङो मोननै पस्ट एप्लाइ खालामदोंबा, फरेस्टारावबो आरो लोगोसे गार्डआवबो नोंथाङा एप्लाइ खालामदोंबा, नोंथांमोना मा इन्टारभिउखौ होनो हागोन। दा बिनि फिजिकेल टेस्टखौ नायदो फिन खनसेबाव। 16 KM हिन्जावफोरा आरो हौवाफोरा 26 KM 4 घन्टायाव। अके, बेनिफ्राय रिटेन एग्जाम आरो बाइबा टेस्ट।
देन टेटनि रिजाल्टनि डेटखौबो नोंथांमोना फोरमायगासिनो थाबैनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो थांगासिनो फाइनाल लिस्टखौहाय आरो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4नि रिप्रसेसनि सायावबो आं बुंखादों जे केन्सेल जायाखै नोंथांमोना थाबैनो सारप्राइज नटिस मोननो थांगासिनो CSBआव आरो नोंथांमोना जेब्लायबो माने प्रेक्टिसाव थाबाय था फरायबाय था जाहाथे नोंथांमोना साख्रि मोनो आरो बे रिटेन एग्जामा एक्सट्रा जागोन बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टना HSना एक्सट्रा आरो डिग्रिना एक्सट्रा एबा फरेस्ट गार्ड एक्सट्रा आरो ग्रेड 1आ एक्सट्रा दा जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आसा खालामो नोंथांमोना एबार एसे बांसिन ट्रास्ट खालामसिनसिगोन मानोना BTC खौहाय एसे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन दा जागायहांबाय